खुलुमबाय सिबिनां बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन नै आं दिनै हरसिङा बियाबनि सिङाव थानाय 2 नं बालिसिता गामियाव दङ जे बिथांमोनहा दिनै गावसोरनि गामियावहाय बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय दिनै खुन्थिया गायसनदों बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आं दंफैयो दिनै बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव दायो बिनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो थाखाय बे 2 नं बालिसिता गामिनि थानसालि लुफुं आफादनि आफादगिरि बिथां मुस्रि सोमलास दैमारि बिथांजों फंनैसो बाथ्रा लानो नागिरदों बिथांखौ आं सिनायथि होगोन जोंहा बिथाङानो सोमलास दैमारिया खुलुमबाय आच्चा बे समाव मोजांनि बाथ्रा माने जों बाथौ मन्दिरखौथ' लुनोनो सानखाबाय इतिमধ্যे जों दिनैनि अक्ट'आव माने 1 मार्चनि नैबे मंगलबार सानाव जों दिनै गिबियैनो बाथौ थानसालिनि बाथौ थानसालिनि खुन्थियाखौ जों गायसनबाय गोबां आलासि बहाय जों लिंनाय जादों आरो जोंहा बेनो बे थानसालि गायसननायनि गुबै माबाया जों माने खनसे लागैनो बेखौ लुनायनि माबाखौ सानाखैमोन खिन्थु आजि माने जोङो 10-12 बोसोरसो जाबाय बे थाखा फैसानि सायाव जों माने बहुद सानबोदों आरो बहुद माने मा होनना बुङो जगार खालामबोदों आरो बे जगार खालामनाय आरो बिनिफ्राय थाखा फैसा बुथुमनाय बेयाव जोंहा बहुद सम नांबाय खिन्थु जों इतिमধ্যे दा हागोन बायदि नुनानै माने जों बे थानसालिखौ लुफुंनो आखायाव लाथारबाय आरो दा थानसालि लुनो थांनायाव जों मा मडेलाव लुगोन जों माने दा बेखौनो सिन्था खालामो जे गोबां गोदोर गोलावफोरा गोरों गोराफोरा बुङो जे मंगलीय धर्मनि जिथुनाखि मन्दिर बिनि सिस्टेम बायदि जाथों होननानै किसुमाना बुङो खिन्थु जों दासिम नुनो मोनो जोंनि बाथौ धर्मआव माने मन्दिरनि जिथुनाखि साइज मडेल बेफोर माने एकुरेट नङा थिग नङा माने सायख'जानाय मोनसे माबाजों सायख'जानाय नङा बे बिभिन्न माने गोसो बायदि लुनायखौ जों नुनो मोन्दों दा बेखाय जोंनि मन्दिर लुनायाव जाबायदि महर मोनगोन जों बहुद सिन्था खालामदों आरो बहुद मन्दिर जों नायथिंदों बे नायथिंनायखौ जोङो बबेबा मन्दिरखौ जोङो पसन्द खालामदों दा बे पसन्द खालामनाय मन्दिरनि साइज बायदि हिसाबैनो जों मन्दिरखौ लुफुंनो सानदों आरो आथिखालाव जोंहा बे मन्दिर लुनायनि जिथुनाखि थाखा फैसानि हाल साला बाराद्राय माबा नङा दुखुनांथावना नङा जोंहा एसे मजुद दंखायो इतिमধ্যे जोंहा 30 लाख फैसा जोंनि आखायाव मजुद दङ बेबायदि हिसाबै जोङो हानायसिम माने बे थानसालिखौ माने महर होनो जों सानदों लुफुंनो सानदों दा बेयाव जों नुनो मोनबाय दिनै जों गिबि बाथौ गायसननायाव जों गोबां आलासि खुन्थिया गायसननायाव जों गोबां आलासिखौ जों मोननो हादों आरो मोननो हानायनि बिथोराव बिथांमोना जोंखौ माने गुवार भिडिअ'आव माने परामर्श होना गालांदों आदेश होना गालांदों आरो बेयाव बिथांमोना गोसो खुसि जानानै माने बिसोरबो माने जोंनिसिम अननानै अनसुंथाइ माखासे होलांदों आरो जों बिनि थाखाय बिथांमोननि सायाव जोङो खर' गंग्लायना आर'ज थायो माने गोजोननाय थायो आं बेखिनिखौ दिनै मन्दिर लुफुंनायनि आफादगिरि जानानै आं बे मतामतखौ आं बेखिनियाव बिसिखौनो होयो बाथौ थानसालि लुफुं आफादनि नेहाथारि नोंथांनिफ्रायबो फंनैसो बाथ्रा मिथिनो थाखाय खावलायनाय थाबाय आखालाव खुलुमबाय दे बुं दिनै बे बाथौ बिबुंसारनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनाय थाबाय दायो जोंनि 2 नं बालिसिता गामि आफादा जों दिनैसिम बहुद बोसोर जाबोबाय जों बाथौ समाजैनो दंमोनब्लाबो गोदो समाव जोङो बोलि होयोमोन बोलि बायदिसिना दानबोदोंमोन बेफोरखौ दानबोना दा नै जों बाथौनि बे जों दायो जोंनि फुजा बाथौ जों लाबोबाय फुल बाथौ लाबोबाय हिसाबै जोङो दिनै जोंखौनो सानदों जोङो बहुद आवगायबोनो हादोंमोन फैसायाव नाथाय नैबे थानसालि लुनायाव बोरै जाहैगोन हागोन हाया जोंबाबो दासिमबो गिनाय दङ नाथाय रायजो राजानि मदद मोनोब्ला रायजो राजाया सहाय खालामोबा जों निस्सय हागोन आरो बेखौ आं गामिनिखौबो खावलायनानै आं बेसिमखौनो बुंनाय जाबाय।